दिनै उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द ब्लक UPPL हानजानि बानजायनायाव सुबुंगौमा आरो जयनिं हाबाफारि जालाङो। BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म, BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा एबा जायगानि MLA गबिन्द बसुमतारी आरो हानजानि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बाहागो लानाय दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै जायगानि MLA गबिन्द बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव बे साननैसोआव UPPLनि बानजायनायाव लानाय सुबुंगौमा हाबाफारिया जाफुंसार जादों होनना बुङो। UPPLआ दासिमहालागै जेसेबां हाबाफारि लादों बे गासैबो साक्सेसफुलानो जादों आरो दिनैनि जे हाबाफारि बेबो साक्सेस। बे केइदिन गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव जिखिनि हाबाफारि लादों मोनफ्रोमबो हाबाफारियावनो 12निफ्राय 15,000 बायदि गेटारिं जाबाय थादों आरो बेफोरनो जोंनि स्ट्रेंथखौ UPPLनि जितु स्ट्रेंथ UPPLनि जितु पजिसन UPPLनि आथिखालनि स्टेटास रायजोफोरनि जि सापर्ट बेखौ स्पष्ट दिन्थिदों। बेनिखायनो जों UPPL हिसाबै फैगौ समनिफ्राय जों जेबो सिन्था खालामाखै। दिनै अपोजिसन पार्टिनिफ्राय गोबां समावनो नंखाय बाथ्रा फोरमायनानै जोंनि रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो नागिरनाय बेखौ नुजाबाय थादों आरो बिथांमोना जेसेबांखि नाजाया मानो UPPLखौ खुनु होबथानो हाया। UPPLनिख्रुइ साबसिन हामसिन खामानि मावनाय बिथांमोननि सरकारनि समाव गैया, बेनिखायनो रायजोफोरा बिथांमोनखौ खुनु होबथानो हाया। दाखालि बावै 5 तारिखखालि सान्थिपुर जिखिनि बिथांमोना मिटिं खालामदोंमोन, बिथांमोना प्रसार खालामदों जे बे मिटिङाव 2700 सुबुंफोरा UPPL BJPनिफ्राय फैनानै जगदान खालामदों होननानै। खिन्थु जोंथ' नोजोर होदों, जों नुदों निजेनो जे बेयाव जिखिनि गेदारिं बेनो 2500ल'सो जादों मेक्सिमाम। हयथ' बेसेबांनि जायाखैबो जानो हागौ, खिन्थु जों आन्दाज खालामदों मेक्सिमाम 2500। जुदि 2700 जयनिं खालामो अब्ला हले हाग्रामा महिलारि, सरन बर', फैलाव बसुमतारी, धीरेन बर' बिथांमोनाबो जइन खालामनांगोन, अब्लासो 2000नि बारा जयनिं जागोन। जेराव गेदारिंआनो 2500 जाहैया, बे समाव बोरै 2700 जइन जाखो बे कुइसन जाबाय। बेनिखायनो बिथांमोना सब सम नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोखौ थगायनानै गावसोरनि स्ट्रेंथखौ देखायनो नागिरो। खिन्थु बिथांमोना जेसेबांखि नाजाया मानो थगायनानै रायजोफोरखौ कुनुदिन थगायबाय थानो हाया, खारन आथिखालनि रायजो राजाफोरा जाम्बा नंलिया। हाग्रामा महिलारि हयथ' गाव जाम्बा जानो हागौ बा बिथांमोननि दैदेनगिरिफोरा जाम्बा जानो हागौ, बेनिखायनो गावसोर जाम्बाखाय, गावसोर संसारनि दुनियानि खबर लाखियैखाय जोंनि रायजो राजाफोरखौ थगायनो जाम्बा होननो सानोब्ला बे बिथांमोना दे आर लिभिं इन द फुल्स पेराडाइस। बेनिखायनो दिनै जों जिखिनि हाबाफारि लाबाय, जोंहा टारगेटआ जों टारगेट जिखिनि लादों बे टारगेटआ फुलफिल जादों। बेनिखायनो जों साक्सेस जादों आरो जों फैगौ समफ्रावबो साक्सेस जागोन। आरो बियो फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सननि थाखाय मोनसे प्रिपेरेसन, आरो जों बेखौ दानिफ्राय प्रिपेयार खालामगासिनो आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव जों बिदि मास गेदारिं खालामनानै जोंनि खौसेथि, जोंनि गोहो, जोंनि जि पाब्लिक सापर्ट बेखिनिखौ दिन्थिबाय थादों। जिहेतु BTR सरकार दानायनि थांखियानो जादोंमोन ग्रिन बर'लेण्ड लोगोसे पिसफुल बर'लेण्ड मोनसे दानायनिमोन। आरो दिनै जों थांनाय 2020 मायथाइनि 27 अक्ट'खालि जानुवारिखौ जिखिनि सुक्ति खालामखांनायनि उनाव जिहेतु हल BTR ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि फैबाय। दिनै जोंनि गेजेराव बन्द गैलिया, मोनसे जाथि गुबुन जाथिजों नायनो हालायनाय बेबायदि परिबेखा गैलिया। दिनै जों गासैबो जाथि जनगोष्ठी लोगोसे खामानि मावनो, लोगोसे जिरायजाबलायनो, लोगोसे सावरायलायनो, लोगोसे हाबा हुखा खुंलायनो, लोगोसे जों ज'है सावरि बादालि जालायनायनि मोनसे परिबेख फैबाय, जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैबाय। आरो बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा BTR सरकारखौ बाख्नायदों, बरायदों। आरो जों प्रत्येक जाथि जनगोष्ठीनिनो बिथांमोननि जितु हारिमु हिसाबै थांना थानायनि जिखिनि बेबस्थाफोर दङ, निजा निजा कालचार, निजा निजा परम्पराखौ रैखाथि खालामनायनि जिखिनि हाबाफारि दं, जों बेखिनि गासैबो मोन्थायखौ बिथांमोननो होदों। आरो बेनिखायनो बिथांमोना गोजोन मोन्दों आरो गोजोननाय मोन्दों। बेनिखायनो बे गोजोन थासारिखौ लानो बिथांमोना गाव गावनि जाथिखौ फोथांना लाखिनाय, जौगालांनायनि सिमांखौ मोगथाङाव महर होनायनि मोनसे खाबु मोन्दों। आरो बेनिखायनो दिनै BTR सरकारखौ UPPL आरो BJPनि जितु जथाय सरकार बेखौ बिथांमोना अरायबो मोजां मोन्दों, बरायदों आरो फैगौ समाव बिथांमोना सापर्ट खालामलांबाय थागोन।